मामाया थांसै लादो थांदो दे थांसैनो आनैया आं बेलेगखौ होनदां खुलुमसैलाय बेखौ अबे का पाँव छू के आए जा गला लगा दिया हाँ जा खुलुमनो नागिरदों चिपक जाए एक बार बेखौनो गालांबाबायनो जिगाबबाय Tidak usap. Abuku film abuku. थांबाथारदोंमोन सिबाय र' आया गाखोआखै थांदो बाय 1 hour later मबाइल दखानाव मबाइल लायनो फैलायबाय जोंनि बिखुनजोनि मबाइल गोदान लानोनो आइफन लादो आइफन सिगां सिस्लादों खान्थाल जाग्राफ्रा नै आखाइ थाइसे सानफैनो हानो हाया र' खान्थाल जानो नागिरदों नै आखाइ थाइसेजोंनो सानफ्रेबाय दाना नै गोलैबायसो नै खान्थाला सेवजोब्बायसो फिसा फिसाथार बेखौनो जानाय नायसै गोमोथार नै खान्थाला नैबे गेसावसै बानलु बाथोनजों जानांसिगोन